आखाया हगारग्रा आंना थैबायलै हमब्रबफ्लांबाय थै मादै बे आखाइ हमनायालाय सिम्पोलसो एबार राननायनि फाला से राननाय से राननाय नै से राननाय थाम से राननाय ब्रै It's hard to escape all the problems. बिराद फाग्लालै आंबो माबा सानाव उन्दुलांनो गोसो जाबाबो उन्दुलांनोनो हाया आङो बे फान्थाव मोनालाय बोरै सानाव उन्दुलांबाय थायोब्रा मेथाइसो खनना मोसालाबायनो गोसो जाबायलां होगारनोसैबो आंना दालमिया सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासताला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बादि सामथाइ खोनायाखै नामा मा खोनायाखै नामा खोनानायखायनोथ' नायहरदों आरो मेथाइ खननायखौ दोनथ'नानै माबाहाय सामथाइ माबा बुं नै सामथाइ आंनि सारि गाननाया समायदोंना समायाखै मा समाया जानो मादै समायदों बरिया नुखादों ओमफ्राय माबामोनहाय सामथाइ माबा नोमथै खामानि मावनो थाहैनायनिफ्रायनो आं एकदम सुखुवा मोनग्रा जाबाय हा थैबायलै खायदासो जासिगोन नामालै खाफाला गेवबाय आंना बुंदे मादै नोंहा मा उसुबिदा दङ माबादि सुखुवा मोनदों दानो फोजोबस्रांगोन आं माबाहाय माबा मादै थाब बुं नोमथै खामानि मावनो थाहैनायनिफ्रायनो माबा आङो थाब बुंलै मादै गावहानो माबा गेजेर बुंसोबाय थायो आखाया हगारग्रा आंना थैबायलै हमब्रबफ्लांबाय थै मादै बे आखाइ हमनायालाय सिम्पोलसो जेबो नङा बियो दे मादै आसल खोथाखौ बुंदो माबाहाय सामथाइ नोमथै खामानि मावनो थाहैनायनिफ्रायनो आं हराव जि गिनाय मोनग्रा जादों नों आंखौ नेहैनो हागोन नामा थखन गंसे लानानै थाबाय थाब्लानो जागोन सामथाइ बाहेरायाव आंखौ बडिगार्ड बायदि मोनदों हा मा फाग्ला सिमां नुखो आंलाय खम जारला एगजाम बोथोरावखि बेफोरबायदि सिमांखौ नुयोलै आंहा संनांगौ खावनांगौ जानांगौ देलायनांगौ दुगैनांगौ कलेजाव एगजाम हैनो थांनांगौ बुंनाया आंना उल्था उल्थासो जाजोब्बाय खोमालै थै जियानो जा माथो अरजानोब्रा मबाइल रिंटनाबो आंना मन्दिरनि घन्टा बादिसो हेलौ ओइ आसोल आं बिराद गिनाय मोनबायलै थांखांनाय एगजामफोरखौ आं लिरनोनो हाथाराखै दिनैनिखौबो हाखानाय नङा आं गैखालालै मा जाबावनांगौ दे ओइ जोंना रिजाल्टआ माला होगोनलै आंथ' फेल जाखाबायलै नोंस्रासो मालाय गोरों मानसि हाखाजोबगोन आंल' फेल जाना थालांसिगोन आरो ओमफ्राय नोंना बुंनाया जोब्बायबा आं फंनैसो बुंसै खोमा ना मा होनो ना नोंनो फंनैसो बुंबावनो थोद आंनि लफायनाया सोलिथारलालै इसोरजों बाला नों मानसियानो बिदिनोखाबा बोरैथो सोलिबाय थानो देलाय एखे मडेलनि खालि थगायनाय लफायनाय सावलुबनाय बे बिदिनो जायो गला फाग्लानो धुद दे आंलाय बहाथो हाबावनो खोथाया हानायनि नङाब्रा दे ओइ ओमफ्राय आसोल खोथाया मामोन माबालै जोंना एगजामा दिनै जाला पस्टपन जाबाय मा बुंदों फाग्ला बे खोथाखौ खोनानानैसो आं मानो मिनियाखै ओइ पार्टि जानो फैदो दाहाय नों खरस खालामजोबगोन आरो ओमफ्रायो थै बे कमार्सनि स्टुडेन्टबाथाय एकदमबारे खरसा माबा थांनायखौल' हिसाब लायो फाग्ला बे बिदिजों संसारा बोरै जानांगौ जाखो दे नों खरसा खालामोनासो थांगोन आङो ओं फैल' नों दे जिखुनु दे होमबा ना दोनथ'नोसै दे फान्थावखौथ' लेंहरना लाबायलै दाहायथ' फैखाथारगोन बियो साला स्वादखौ लेंहराबासो मोजां जागौमोन नामाब्रा आंसो दा खरसायानो खरसा जासिगोनलायबाय थै बेनो पार्टि होननानै आं मा खि मोनगोन देलाय मा गोसो जानानै लेंहरखो आंलाय दिनै सानदोंमोन जानांगौ लोंनांगौ खिनांगौ दुगैनांगौ कलेजाव थांनांगौ एगजाम हैनांगौ फैनांगौ आरो आथिं आखाइ सुनांगौ बिसिनायाव गाखोनांगौ उन्दुनांगौ दसेनि उनाव सिखारनांगौ न'आव फन खालामनांगौ ओमफ्राय फैसा बिहरनांगौ न'निफ्राय आइनिफ्राय माइरं बिहरनांगौ दावदै बिहरनांगौ जानांगौ बिदि सानदोंमोन आं दा गासिबो आं साननाय मोनसे जाला बेखौ मा लेंहरगोन दे
फाग्ला एगजाम पस्टपनखौ आंनो खबर हरनायालाय बे खोन्थायाबो आं मोनथिनाय नङामोन थांलाबायगौसोमोन आं थै जेबो नंला दे नाथाय मोनसे प्रब्लेमाव ना एसे सिखाव सेरेब जायाबाबो माबा सियाल बुन्दा मडेलनि जायाबाबो जाया दसे मखास्थ' लानायखौनो एसे फरायफिननांसिगोन आङो र' दा बे फैबा फरायनो मोनखानाय नङा डिस्टार्ब खालामगोन जानाय लोंनाय बिनि सिगाङाव एसे एकदमबारे फ्रि फरायबायदि एसे दुगा देखायनांगोन आङो ना मा होनो से दाजाब से दाजाब नै से दाजाब थाम से दाजाब ब्रै से दाजाब बा से दाजाब द' दाजाबा गोसोआव थाबाय दे दाजाबा जाबाय एबार सानजाबखौ फरायनांगौ से सानजाब से सानजाब नै से सानजाब थाम से सानजाब ब्रै से सानजाब बा से दाजाब द' दाजाबालाय अबेनिफ्राय फैलायखो दे जिखुनु जालायबाय बे एबार दानख'नि पाला से दानख' से दानख' नै से दानख' थाम से दानख' ब्रै से दानख' बा से दानख' द' से दानख' स्नि से दानख' दाइन एबार राननायनि फाला से राननाय से राननाय नै से राननाय थाम से राननाय ब्रै से राननाय बा से राननाय द' से राननाय स्नि से राननाय दाइन बे फाग्ला बिदिजों जायो माबा दानख'बा बेनो दाजाबबाबो बेनो सानजाबबाबो बेनो बे बिदिजों जायो मा मखास्थ' लादों नोंलाय बिराद फाग्ला आरोना नोङो बिदि सिरि हाबना नायखुमा फैबावो आरोना नोङो ओरैबायदि आरोना नोङो आरो आं नोंखौ दानो लेंहराखैमोन ना आंलाय नोंखौ दा मोनायावसो फैनो खोन्थादोंमोन दा दानोलाय मानो फैखो फैखाबाय ब्रा दानो फैनायालाय नोंहालाय माथो खहा जाखो मोनसे जायाखै जाम्बा नोंनि बे दहायनि अंख लाखुमानाया सिरि जि बिदि रायलायलायनानै जि गोसोआव लाखुमायो आरोना नोङो ओरैसो जायो नै आं बुंनि से दाजाब से दाजाब नै थाम बेबायदि जायो दा आरो नोंनि बे दहायनि दानख' सानजाब राननाय बेबो मोनसे जायाखै से दानख' से लाथिख' बेफोरबायदि जायो दा लरगु बुद्दां थै जाम्बा जियानो जाया नोंनो बेदरखौ बांसिन होखाया दाहाय आंखौ बिदि लफायनो गावस्रा एगजामाव बांसिन नाम्बार मोनबाय थायो आइया बे लफायनाय नङाब्रा आं दा नोंखौ लफायाखैथ' नंगौसो होनदों दा थै मिसा नोंनि खोथाया जाया बियो थगायलायबाय आरोना नोङो आंखौ एसे रोंनाय नुनायखाय एसे जौगानाय जानाय नुनायखाय बिदि जालायबाय आरोना नोंना थै सामब्राम दादेरनाय थांफिनसै आङो नोंनि पार्टिखौबो जाला खामानि गैया ए थाङोबालाय थांदो बाय आंहासो बायनो गगोन बायदिसिना खरसा खरसि ओरैनो फैसासो थांसिगोन एसेयावनो थांदो मार थांदो आंहा स्रायनो गोसोआव लाफिनसै से दाजाब से दाजाब नै से दाजाब थाम आरे थांबावाखै नोङो थांद' दासिमबो अख्रा जाम्बायानो लाजाया मानसियानो थै